माने क्रिसमासनि सं रेकर्ड खालामो जों फैदों मोनाबिलि समाव ओरैबायदि सलिड जागासिनो दङ सङा साइलेन्ट साउन्ड हो 3 घन्टा जाबाय जोङो नैबेयाव फैनानै माने दिनैहाय जोबथा सं रेकर्ड खालामफैदों आरोना नैबे फंबायनि स्टुडिअ'आवहाय गिनाबो फाइनाल जाबाय स' नोंथांमोना भिडिअखौ नुसिगोन बावैसो सिगां जों बेखौ 10 तारिख डिसेम्बराव जोङो रिलिज खालामगोन मिउजिक भिडिअ आसा खालामदों गोबां रायजो राजाफ्रानो ख्रिस्ट' सिबियारिफ्रा अनसायगोन गाहामैनो आसा खालामदों आरोना बेखौ गितखौहाय नैबे बिथाङानो लिरदों बिथाङानो खनदों बेखौ जोंनि गाहाम खौरां चेनेलावनो रिलिज खालामनाय जागोन आरोखि माने गितआथ' बिथां खननाया एसेब्लाबो नाफामखा माने एसे गोथावखा आरोखि बिदानावा स्लाइड टाइमिं होदों आंनि बिदानावा आरोखि ना नै गैखानाय बेसेबा जोबसिगोन आरोखि गिनांगौ स्लाइड खोनासंनाय नोंसोर मोजां जायो ना गाज्रि जायो नोंथांमोना बे मेथाइखौ लानानै मोसागोन सिगां बोसोरावबो अमा थावख्रि मेथाइआव जोङो गोबां रायजो राजाफोरनि अनसायनाय मोनदों 5 लाखनि बारा मानसिफ्रा नायदों मोसादों बेखौबो बेबायदिनो गोबां मानसिफ्रा नायगोन सापर्ट खालामगोन आरो मोसागोन क्रिसमासाव हाद्रि खुलायनाय आंबोथ' आं गस्ला जिहोलायखानो मोसानाया हामामखानाय बेनोसै आरोखि ना माने जोंखौ बेबायदिनो सापर्ट खालामनानै थुलुंगा होबाय थागोन जाहाथे जोङो इसोरनि मेथाइ खननानै जोङो आवगायलांबाय थानो हायो नोंथांमोनाबो बोर मोनगोन गस्पेल जोंबो एनकारेज मोनगोन नालाय बानायनोहाय ओमफ्राय नोंथांमोनाबो माने बोर मोनगोन आरोखि माने अननानै खोनासं आरो बयबो बे भिडिअखौ नाय मेथाइखौ खोनासं इन्जय खालाम आरो बे चेनेलखौ बयबो सापर्ट खालाम गाहाम खौरां चेनेल ना गाहाम खौरां चेनेलावनो बेखौ हगारनाय जागोन कारावकेबो मोनगोन मिउजिकबो मोनगोन मिउजिक भिडिअबो मोनगोन मानोना हगारजोबगोन आरोखि ना होनलायलायनो आरो कमेन्टबो खालामनो हागोन मेथाइनि टिउना ओरै जाबा साबसिन जागौमोन मोनसे स्केलखौ ओरै खालामो गुबुन स्केलाव लायोबा साबसिन जागौमोन माने साबसिन खोनागौमोन बेफोरबायदि नोंथांमोना कमेन्ट खालामनो हायो जेनेबा जोंखौहाय थुलुंगा होनो हायो आरो फैगौ बोसोरनि थाखायहाय सोरबा जुदि मेथाइ लिरिक्स हरनो गोसोब्ला जों कन्टेक्ट नाम्बार होनो हागोन ना बेनोसै आरोखि थारमाने प्रि क्रिसमासफ्राव लेंहरोब्ला जों थांनाय जागोन मोसाहैगोन ना जों हाद्रि खुलायनाय इन्जय खालामहैगोन थारमाने लोगोफोर ख्रिस्ट' सिबियारि लोगोफोर बयबो नायगोन आसा खालामबाय माने ओंखाम उखैनायजोंनो खावलायफ्रा थनजों लांलायनाय मा लेक्सार होबावनाय आं बांद्रायबो लेक्सार होनोबो बाबाय सम मोनब्ला मालाबाफोर लोगो मोनलायलायसो मोजां रायज्लायनोसै आरोखि ना जायखिजाया मानो मोजाङैनो नैबे हाइमिं होनाया आंनि सिस्टार खनदों र' आं गुसुं देखायगोन आंनि सिस्टारखौ माबायदि हाइमिं खनदों नैबे ब्रादारानो निकलास बिथांखौ बिसिनो हागौ बिथाङा खालामफैनो गोसो दंब्ला खालामफैनो हागोन ओरैबायदि मोजां प्रफेसनेल ओरैबायदि बेखौ जों बेखौ मिथिगौ 2 डेसल' सम होदों जों इमारजेन्सि होनदों 2 डेल' ओंखायो माने मावनायाव ओरैबायदि हर थबाय खिन्थु गाइस होमब्लाबो बिथाङा ओरैबायदि खस्थ' खालामदों गगा मोनलायनानै मिनिस्लिप क्रिम फुनलायनानै थुलसि सिरप लोंनानैसो मावबावखाबाय आरोखि लेटेस्टखा आं सहायनो हानाय नंलाय ओरैबायदि सिरियास आरोखि माने होमब्लाबो जाबाय जि ब्रादार दं आलासि हादलायखाय बेबो बेस्रा सहायनो उन्दुनो ओंखारबाय दा ओरैबायदिखा आरोखि सिरियास माने बिदिनो थांनायसै माथो होनबावनाय आंबो ओंखाम उखैबाय खावलायफ्रा थलांलायनाय मोनबाय नै एक्सुवेलि आं बिबायदि ओंखाम आंनि महरा बिराद मोजांमोन ओंखाम उखैनायखाय आं बिबायदि जाबाय आरोखि होमब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबै लोगो मोनफिनगोन आरो बे भिडिअखौ थाबैनो नुफिननो मोनगोन बाय